बे बातासिपुरा हरिसिङा समष्टि 32 नं हरिसिङा समष्टि सिङावहाय गोलैदो। जों दिनै बेयावहाय दाब दाब जायगायावहाय रायजोफोरखौ लोगो हमनाय महरै जोङो फिसा फिसा मिटिं लादों। दाबथाम जायगायाव दिनै जोङो बातासिपुर दङ, बिनि सिगाङावहाय जोङो सान्तिपुराव लाखांबाय। मोजां मोनदों खारन बे जायगायाव आं गोदान नङा। दिनै NDFB दाजेननाय समनिफ्राय आरो जों बर' वुमेन जास्टिस फ्रन्टखौ दाजेननाय समनिफ्राय जों बेयावहाय एकेलेन्टारि जोङो 2 मास पर्यन्त थानानै रायजोजों जोङो लोगोआव थानानै मबिलाइज खालामलांनाय जों बोजोबनिफ्राय बेयावहाय गोबाव समनि उनाव रायजो राजाखौ लोगो मोननानै मोजां मोनदों। बेयावनो जोंनि फाउन्डार जा जेनेरेल सेक्रेटारि दंमोन बोजोबनि, बिथांनि मुङावबो मोनसे स्कुल दङमोन। बेवहाय बे जायगायाव गासिबो रायजो राजाखौ लोगो मोननानै आरो गावनिनो समष्टिनि बाहागो हिसाबै मोननानै आं जोबोद मोजां मोनदों। जोंनि दायो गुबै सेथि जिथु जेंना दङ, बे जेंनायानो दिनै हानि जेंना। दिनै जों सानदोंमोन जे सथं मोनसे सोरखार जानायनि उनाव 6 ग्रेडनि सिङाव मोननाय जि काउन्सिल, बे काउन्सिला जिहेतु बेयो सथं सोरखार, जोंहा दिनै शासन बेबस्था मोनदों। बेयाव जोङो माखासे मोजां मोजां जोंनि सुबिदा जानाय बायदि रायजो राजानि समस्याफ्रा समाधान जानाय बायदि स्थायी भाबे समाधान जानाय बायदि दिनै हानि खान्थि एबा भुमि नितिफोर बानायना लानो हायोमोन, हाग्रामा बिफाननि निति बानायना लानो हायोमोन, जोंनि राव हारिमु जौगानायनि बेफोर दिनै बेबादि जोङो नोजोराव गोलैथावथाव बेबादि जेबो निति बानायना लानो हायासै। बेवहाय दिनै बे ओनसोलनि बातासि ओनसोलनिल' नङा, दिनै ओजों सोनाबनि खिनियाबो बयनिख्रुइ गिदिर जेंनाजों मोगा मोगि जानांदों होनबा बे हानि जेंना। आरो बेवहाय डेफिनेटलि जों बेयो माने बेखौ प्रायरिटि होगोन आरो बेखौनो जोङो सिगाङै नायजेननो नाजागोन। जिल्लानि अनगायै जुदि गुबुन सरकार दायोब्ला बे ओनसोलनि हा भुमिजों सुस्रांनानै होनाय नङा बा बायदि बिथिंनि जिथु माब्रै मिथिनो बिसोरो रावबो दाबि खालामनो हाया। बिसोर जुदि बे ओनसोलनिखौथ' दायो बे हाबदों गिबियै, खिन्थु बिदिब्ला ओजों जोंनिथिंनि हा हुनि मानोथो समस्याफोरखौ सुस्रांना होनो हायासै? जुदि इउपिपिएलआ बुंदोंब्ला आं खोनायाखै, जुदि नोंथांनिफ्राय खोनानाय मथेब्ला बिथांमोना सरकाराव फायाब्ला बेवहाय रावबो सुस्रांना होनो हाया, बेखौथ' रावबो बुंनो हाया। बिथांमोना जुदि बेखौनो मावदोंब्ला होमब्ला दिनै ओजों सोनाबहा थानाय गासैबो मोनबा डिस्ट्रिक्टआवहाय बहाथो फोजोबस्रांगोन बे समस्याखौलाय? दिनै पर्बतजरानि मानसिफ्रा एभिक्ट खालामजानो गोनां जादों। एभिक्ट खालामजानायनि जाहोना जादों बिथांमोना दिनै कास्टलेन्डआव दङ, दिनै सोरखारि हायाव दङ, बहाथो समस्या जोबखो? दिनै उदालगुरि बादियाव गिदिर मोनसे लिस्ट बानायनानै दङ। दिनैहाय माबायाव मा होनना बुङो बेखौ चिरांफोरावहाय एभिक्सन जागासिनो दङ। होमब्ला बेफोरनि जेंनाखौ बहाथो फोजोबस्रांगोन? बेफोर जाबाय बिथांमोना 90% हानि पाट्टानि फोरमान बिलाइ 90%। बेखौथ' जों मिथिनायाव बिथांमोना बुंदों जे 2 लाखसो मानसिनो हानि पाट्टा होबाय, खिन्थु अफिसियेल रेकर्डखौ जों नायदों मोनदों। बेयावथ' जों नुदों जे बे 2 लाख मानसिनि जिथु कागज होदों, लेखा होदों, बेवहाय 62,000निबो बांसिन मानसिनो जमाबन्दिसो होदों आरो 61,000नि बांसिन मानसिनो लेन्ड हल्डिं लेखासो होदों। बेबायदि सोरहाबा बेसेबांबा रोजा, आंनियाव गथै रेकर्डआ दङ, नाम कारेक्सन खालामनायनि मुङाव होदों, बहाबा फन नाम्बार एन्ट्रि खालामनायनि मुङाव होदों। बेफोरबायदिखौ नायोब्ला 1.5 लाखनिबो बारा बेफोरावनो थांदों। बेफोर हानि पाट्टा नङा। आसल होनाया बे 2 लाख नङा। आरो बे जिथु होदों बेबो थारमाने बिटिसिनिफ्राय माबा मोनसे हानि सायाव आयेन बानायनानै बा स्थायी भाबे समाधान खालामनायनि थाखाय नङा। बेयो आसाम सोरखारनि जिथु आसनि, बे बसुन्धरा एक 2 3 बेखौसो दिनै बेयाव नाम दानस्लायनानै बैसोमुथि 1 2 3 बिदि बानायनानै होदों। बेखाय बे 2 लाख मोनाखै रावबो। कागजखौ होनाय नुदों, बेवहाय हानि पाट्टा होदों सानदों, खिन्थु अफिसियेल रेकर्डआ बे नङा। जोंनियाव पुरा अफिसियेल रेकर्ड दङ। जितु 20 दिनाव नोंथांनि बिबुंथियाव बुंदों जे 20 दिन फैनायाव माखासे दैदेनगिरिफ्रा बा प्रमद बर', दिपेन बर', लरेन्स मोना जेबो खबर लाफैयाखै होनना बुंदों। लाफैयाखै होननानै आं बुङाखै। आं बुंदों जे आदाया लोगो हमनो होननानै लिरहरनाय, बिथांमोना ओरैनो फैयो आलादा खोथा। दिनै आदाया गाव आंखौ बुंदों जे जेलनिफ्राय सफैनायनि सानसे उनावनो आंखौ बुंदों जे नोङो प्रमद बर'नो, लरेन्स इस्लारिनो आरो दिपेन बर'नो नोङो वाट्सएपआव मेसेज हर, आं बिथांमोनखौ साथामखौबो लोगो हमनो लुबैयो। आं लोगो लोगो हरबाय। हरनायनि उनावहाय प्रमद बर' बिथाङा लिरहरबाय जे बेखौहाय लरेन्स इस्लारिया कन्टेक्ट खालामगोन नोंजों। लरेन्स इस्लारिया लिरबाय, आङो बेखौ गाबोन चिफजों रायलायगोन। ओमफ्राय दिपेन बर'आथ' जेबो रिप्लाइ होआसै। बेनिफ्राय थाबाय 20 दिन थांबाय।
प्रमद बर'आ बिदिनो दायित्व होदों ना ओमफ्राय बेजों रायलायगोन ओमफ्राय गावजों बिदि नारलायलायनानै 20 दिनसिम ना फैया होननानैबो बुङासै लोगोबो हमासै अन्तत फैनो हाया माबा खारन आरो जोङो प्रमद बर'खौ जोङो बुङा जे बिथाङा प्रट'कल थानो हागौ माबा मोनसे खिन्थु दिनै आबसुआथ' जातीय संगठन गावा गासैनिबो थाखाय होननानै बुङो बिदिब्लाथ' दिनै सासे मानसिखौ जायजों बिसोरो एकर्डआव माने सहि होफाबाय जायफोरजों बेनि मानसि फैदों दिनै अरुणाचलनि मानसि फैबाय त्रिपुरानि मानसि फैबाय दिनै मेघालयनि मानसि फैबाय गुबुन गुबुन हारि जाथिनि मानसि सोरबा मिसिं सोरबा राभा सोरबा आनखि बेंगलि गुरखा गासैबो नायफैदों लोगो हमफैदों बिनि उनाव आं लोगो हमनो होनना लिरहरनायनि उनावबो लोगो हमफैया बे सोमोनांथाव बाथ्रा आरो अन्तत दिपेन बर' आरो लरेन्स सिस्टारा फैनानै लोगो हमनो हायोमोन जेबोथ' बाथा थानाङा दाथ' बिथांमोना सुक्तिबो खालामखांबाय गिनांगौबो नंला दिनै त्रिपुराफोरनि एमएलए फोर बायदिया फैनानै लोगो हमफैदों शिलंनिफ्राय दिनै मेघालयनिफ्राय एमएलए फोर बायदिया फैनानै लोगो हमफैदों बिनि उनाव माखौ गिनांगौ दंमोन नङा होमबा मा दङ बिनि आन्दोआव थिग दङ प्रमद बर'आ एज ए चिफ बिथाङा प्रट'कल मोनसे दङ खिन्थु दिपेन बर'आथ' फैनो हायोमोन लिंहरथारदों बिनि वाट्सएपआव आंनियाव दाबो मेसेजआनो दङ आनफरचुनेट आरो बिटारिकरा 80% मावफुंजाबाय होननानै बुंदों बेखौथ' आरो बयबो नुखानाय खोथा आं बुंब्ला दिनै आं गुबुन मोनसे हान्जायाव थानायखाय बुंदों होननानै सानदों रायजो राजानि सोंबानो मिथिगोन गासैबो जाफुंदोंना जाफुङाखै सरकार लानो हायोब्ला आइजो माहारिफोरनि आरो निउट्रिसननि माबायदि खामानि मावो जोंनि टारगेटआनो एपिबिनि टारगेटआनो इउथ आरो वुमेन लाइमोन आरो आइजोफोर खारन जों मिथिगौ दिनैनि लाइमोनानो गाबोन जोंनि समाजनि बिगोमा जाहैगोन अभिभाबक जाहैगोन बिसोरनो जोंनि हारिखौ समाजखौ नायहैगोन बेवहाय बे लाइमोनफोरखौ गोख्रों खालामनायनि बिबानाबो थायो आसलथे बिमाफोरनियाव आइजोफोरनियाव बेवहाय आइजोफोरखौ गोख्रों खालामनो नांगोन जाहाथे आइजोफोरनि गेजेरजों जोङो गोख्रों लाइमोनफोर मोनगोन आरो बे गोख्रों लाइमोनफोरा जोंनि समाज जोंनि इयुनखौ जाहाथे गोख्रोङै लाखिनो हायो बेवहाय जों बेसिकेलि आइजो आरो लाइमोननि गेजेराव जोङो खामानि मावगोन बेसेबां मासि आवग्रिनो हागोन बायदि बेखौ आं बुङा खारन इलेक्सना बिसायख'थिया जोंनि आखायाव थाया रायजोनि आखायावसो थायो रायजोआ बेसेखौ हरनो सानो बेसेबां जों मोनगोन बिसायख'थिनि महरखौ एसे आलादा रोखोमनि नुनो मोननाय जादों मोननैबो पार्टिनिफ्राय माने इउर'पियान बिरायनाय मेडामा मा कमेन्ट सानो माबादि बिरोदा आं मिथिया जोंनोथ' इलेक्सन कमिसना बे इलेक्सनाव 10 लाखल' थाखा बाहायनो माने माबा खानानै होदों बिबां खानानै होदों जे सासे केन्डिडेटआ बे बिसायख'थिनि थाखाय जेसेबां बाहायनो हागोन बे बिबाङा जाबाय 10 लाख खिन्थु दिनै माबादि मोननैबो हान्जाया 10 लाखखौ बारहोनानै बोरै बिरहोबाय थादों हेलिकप्टार बिरनायाथ' गिदिर खोथा नङा खिन्थु बे जिथु नियम खानानै होदों इलेक्सन कमिसना बेखौ बोरै बारनानै बेथ' 10 लाखआव जाया जों हा थाबायनानैबो गारि फिसा फिसा लाना गिदिंनानैबो जों 10 लाखनि बारबाय दासिम खिन्थु बिथांमोना हेलिकप्टार बिरहोनानै माबायदिहाय बेखौ मेनेज खालामदों मिथिया आरो बेखौहाय